दिनै सेरफांगुरि बे जायगायाव थानाय सिखोना जाहार सिखोना नोगोर मोनसे इंलिश मिडियाम जे फरायसालि बे फरायसालिनि जेरै पेरेन्टस डे प्रग्राम दं आरो बेवहायनो बिथांमोनहा आंखौ सासे आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों आरो बेवहाय बाहागो लाफैनानै आङो फरायसाफोरजों लोगोसे बिसोरनि गासैबो बिमा बिफा गार्जेनफोर फोरोंगिरिफोर गासैबो ओनसोलनि गार्जेनफोरखौ लोगो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो सिखोना जाहार बे फरायसालिया इंलिश मिडियाम फरायसालिबाबो बिथांमोनहा जोंनि बर'फोरनि बिमानि राव बे रावखौ जेरैहाय साबजेक्ट लेंगुवेज हिसाबै जे बेवहाय फोरोंनानै मेट्रिक आनजाद होनायनि थाखाय मोनसे आयदा हिसाबै थिसननानै लादों बे थारैनो मोनसे मोजां बिथांमोननि इनिशिएटिभ आरो आं सानो बिथांमोननि फरायसालियाव जेरैहाय इंलिश मिडियाम फरायसालिब्लाबो बर' बा असमिया रावखौ कम्पालसारि लेंगुवेज साबजेक्ट हिसाबै मेट्रिक आनजादाव लिरनायनि थाखाय बेखौ आयदा हिसाबै थिसनदों बेबायदिखौ गुबुन गुबुन फरायसालिफ्रावबो इंलिश मिडियाम प्राइभेट इनस्टिटिउसनफ्रावबो थिसननांगौ आरो गावबागाव हारिनि गावबागाव बिमानि रावखौ फोथांनायाव बे फरायसालिनि फरायसाफ्राबो फोरोंगिरिफ्राबो बयबो बाहागो लानांगौ दिनै बेवहाय मेट्रिक होनायनि थाखाय बे थाखोआव बिथांमोनहा फरायसा हिसाबै प्रथम बेच हिसाबै फैगौ बोसोराव होगोन होननायखौ आं मिथिनो मोनदों आं आसा खालामो बे फरायसालिनि जायफोर मेट्रिक आनजादाव बिथांमोनहा जिरायगोन बे फरायसाफ्रा फरायसालिनि मुंखौ गाहामै गाहाम जाहाथे लाखिलांनो हायो आरो बे फरायसालिनिफ्राय जोंनि गोबां माखासे हारिनि साफा साफा सम्पद हिसाबै फरायसाफ्रा जोनोम जानो हायो फरायसालिया जाहाथे मोजां मोजां फरायसाफोर मोजां मोजां सुबुं जाहाथे जोनोम होनो हायो बेखिनिखौ आं आसा खालामो बेवहाय फरायनाय फरायसाफ्रा गुबुन फरायसाफोरनिख्रुइबो खम नङा बा गुबुन गुबुन फरायसालिफोरनिख्रुइबो साबसिन मोनसे फरायसालि महरै बिथांमोनहा जाहाथे फरायसालिखौ मुं लाखिनो हायो बेनि थाखाय फोरोंगिरि फरायसा गार्जेनफोर बयबो खौसेयै फरायसालिखौ अरायबो मोजाङै सालायलांनो थाखाय जाहाथे नाजायो खौसेयै मावलाङो आं बेखिनिखौ आसा खालामबाय